मोना गुना बिदि दुइथा आरो हाबै सोरबा मा बुखारागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना फार्स्टनि ससे भिडिअ क्लिप आरो थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दा मेन खोथायानो जादों नैबे स्क्रिनाव होनाय सासे व्यक्तिया हरनि समाव सोरनिबा नखराव थांनानै इसुं बा सिंगि जावहैदों होननानै मिथिनाय जादों आरोना तो बेफोरबायदि गिख्रांथाव आरो मुगैथाव हाबा मावनायखौ खोनानानै रायजोफोरा मिन्थिनानै बिथांखौ हमनानै एसे दामबाय आरोना दिनैहाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन मोना गुना बिदि दुइथा आरो हाबै सोरबा मा बुखारागौ दिनै जोंनो हाबगोन गाबोन नोंसिनाव हाबगोन समफोर नोंसिनाव हाबगोन बिनि माबा जायोलै होदो वर सागाय रे वर सागाय होदो वर सागाय होदो वर किजों गनु मानो बिदि खालामो नोंलाय नों जानो हाया साला मा खालामखो नोंहा सम्पति दं साला नों मोजां न' मावना जानानै मा खालामलाय बुजायबाबो नोंना खोमो हाबलालै बियो बे खोमो हाबला खामानि गैया मानसिया मा हाबे मा दं थांलाय मानो हाबांलाय साला बिसोरा थाखा फैसा लट खथि दं ना मा दालाय हा साबो माइरं जाबाय सानो आंनि खामा बासा मोनो जाय जायो बिसा मानो हाबनांगौ नोङो साला बिफानो साला माइरं होफैनांगौ नों माइरंखौ जाहै नोङो मासि नोंखौ बेबायदि जों समाजनि असमाज खामानि मावनो थोनाखै मिथिबायना सोर समाय मोनबाय थानो नोंसोर फोसाबनो समाय दं जोंहा फोसाबनो যেখানে পিটিছে বাড়ি থেকে ওই যে কাশ্মীর মামার দোকান পর্যন্ত তাহলে হইছিল সাইকেল বিজং ওইদের দে না পাইপ দে ছয়জন মহড়ে শালা आं माला बुखो बुखाखौलाय मा बुखाखौ सोंबोथाबाय ए बाबु ओइ सागबां मा बुखाखै जिलायनायलाय आरो बांद्राय बुंदो दाखौलाय सिखा दिगारना होसोनायलाय दखानसिम होसोगारदों ओइ जे बाजै खान्दिसिम बासायसे मोदलार बु नालदा हान्दिल की হয় যাতে পরবর্তী এমন ঘটনা না হয় তুই গাবরা করতে এই ব্যবস্থা তোমার কি করব না হয় এই কথাটা গাবরা জিম্মা দে যে